मर्यादा बेबो गोजौआव थांगोन गैला बन्दुमोन इउपिपिएलआ जिर' जाबाय एपिबि आबो इउपिपिएलनि सापर्टार्सफोरखौ भटार्सफोरखौहाय खावसे बोनानै लांनोसै फारसेथिं बिजेपिआबो इउपिपिएलजों लोगोआव गैला Within BTAD will be posted normally in consultation with Chief Executive Member of BTC. लागावबाय जोंना प्रमद बर' दाया लागावबाय जोंना प्रमद बर' दाया युवान ब्रह्म जोनोम जानायनि आगोलनिफ्रायबो बर'फ्रा गोबां धरननि सोमावसारबोदों मैं बोडो वासियों को बताना चाहता हूं बोडोलैंड वासियों को बताना चाहता हूं कि आपसे जो समझौता हुआ उसके 96% मुद्दे हमने क्लियर कर दिए हैं दोनैबो बड'लेण्डखौ मोनाखै जोङो थांनानै थानांगोन जोंनि आथिखालनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय हाबा मावनो थाखाय हारिखौ दानो थाखाय हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय हारिनि माखासे गेना गोरोन्थि बायदिसिना थासारिखौ सुस्रांनो थाखाय साफ्रोमबो बर' फिसाया थांनानै थानांगोन आरो साफ्रोमबो बर' फिसानि जिउआ जोबोद गोनां बियो जि थाखोनि सुबुङानो जाथों हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रायानो जाथों ठेला रिक्सा सालायग्रायानो जाथों फिसा फानग्रायानो जाथों एबा सोरबा बिजनेस फालांगि अफिसारानो जाथों साफ्रोमबो बर' फिसानि जिउआ जोबोद बेसेन गोसा दामान गोनां रायजोफोर गोलाव सम सोमावसारनायाव रोजा रोजा बर' फिसाफोरखौ जोङो अबथिरा खोमानानै लानो गोनां जाबाय दा नैबे समाव जोङो गोदानै सासेबो बर' फिसानि जिउआ जाहाथे जोबलाङा बेखौ जों बयबो हास्थायो सोरबा सोरबा जोंखौ मिनिदों जंखायदों सोमावसारनाया लायनो जिउ जोबाबा थै बोहैयाबा जाया आथिखालनि सोमावसारनायानो नङा बेबायदि जोंहा सोरबा सोरबा बुंनानै जोंखौ सोंखारियो बायदिसिना खोथाफोरखौ बुङो जोंहा प्रमद दाया दिनै बुजिनो मोनबाय सोरखाराव फैनाय लोगो लोगो सोरखाराव थानाय लोगो लोगो प्रमद दाया दिनै बुजिनो मोनबाय बुंनो बाध्य जाबाय साख्रिया जोबोद लिमिटेड होननानै आरो बे साख्रिया लिमिटेडखायनो प्रमद दाया ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौहाय बायदि बायदि खामानिफ्राव बेस्थ' खालामनो थाखाय अमा मिशन दाउ मिशन बोरमा मिशन हांसो मिशन बायदि बायदि मिशन बिथाङा लन्च खालामदोंमोन नाथाय बोरो दिनैलाय माथो मिशननि खोथाखौनो जेबो खोनानो मोनला ग्राउन्डआव माथो जिर'सै मिशनफ्रालाय जेबो खामानि होनायखौनो नुवासै माथो गोदो जेब्ला हाग्रामा महिलारि सारा सोरखार सालायबाय थादोंमोन बे समावहाय साख्रि हो मावनानै जानो थाखाय फैसा हो होननानै बुंलाबायदोंमोन गावहा जानानै उदै बुंनायखाय गोरखावनानै होनाय लोगो लोगो गुबुनफ्राबो उदै बुंहैनाय बायदि मोनदों बियो होननानै बुंलायथारदोंमोन बोरो मालाबाबो मिथिफेरै नुफेरै खोनाफेरै बुजिफेरै डिसि जाथि बहानिफ्रायबा लानानै फैलायबाय आरो बे डिसि जाथिफ्रा जाहाथे थांनानै थानो हायो बिनि थाखाय बिटिसिआव आलि मेचनि मुङावहाय मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे फालिनो होलायबाय जोंना मानगोनां प्रमद बर' दाया आरो फारसेथिं आरोबाव कलिताफोरनो प्रागज्यतिसपुर दिबस फालिनो थाखाय होलायबाय प्रमद बर'नि मथेब्ला प्रागज्यतिसपुरखौ कलिताफ्रासो लुदों बानायदों जोंनि बर'फ्रा बानायाखै खिन्थु जोङो जारिमिनाव जा फरायनानै मोनदों आरो जों गासैबो जा बर'फ्रा मिथिगौ जोंनि मथे प्रागज्यतिसपुरखौ गोदोनि जोंनि बर'फोरनि राजा रानि फोरजा आरो सान्थ्रिफोरासो लुदों बियो नंखाय नङा बेयो सैथो खोथा प्रमद बर' नोंथाङा मानि थाखाय जोंनि बर' जाथिखौ खैफोद फारसे बोलांगासिनो दङ मालाय बिजेपिआ जोङो बिटिसि बिसायख'थिखौ हारसिं गेलेगोन होननानै बुंनानै लाबाय खिन्थु दा प्रमद बर' बिथाङा दिनैसिमबो जोंबो बिटिसि बिसायख'थिखौ हारसिङैनो गेलेगोन बिजेपिनि हेफाजाब आरो मदद जोंनो नांला होननानै प्रमद बर'आ बुंना लानो हायासै गैला बन्दुमोन इउपिपिएलआ जिर' जाबाय 2025आव ओजोंहाय एपिबि आबो इउपिपिएलनि सापर्टार्सफोरखौ भटार्सफोरखौहाय खावसे बोनानै लांनोसै फारसेथिं बिजेपिआबो इउपिपिएलजों लोगोआव गैला जाफबथारनोसै इउपिपिएलआ जिर' जाजोब्बाय गैला बिटिआर एकर्डनि 4.5 क्ल'जआवहाय मा लिरदों बुंदोंमोन जों बेखौ दिनै एसे नायनि Deputy Commissioners and Superintendents of Police of the districts within BTAD will be posted normally in consultation with Chief Executive Member of
BTC. DTADनि जिल्लाफ्राव थानाय DC आरो SPफोरखौहाय BTCनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारजों सावरायनानै पस्टिं खालामनाय जागोन होननानै बेयावहाय लिरनाय जादों। दिनै SP आरो DCखौ BTCनि CEM, डिपुटि CEM, EM आरो GM बिथांमोना सार होननानै बुंनांगौ। अब्ला सारखौहाय माबोरै बिथांमोना पस्टिं लाबोनो हानो आरो पस्टिं हरनो हागोन? दिनैहाय DCनि अफिस आरो SP अफिसाव हाबनांगौब्ला BTCनि CEM, GM, डिपुटि CEM आरो EM बिथांमोना लाइजाम होग्रोनांगौ। लाइजामा एक्सेप्ट जाबासो बिथांमोना DC आरो SP अफिसावहाय हाबनो हायो। अब्ला माब्रैहाय DC आरो SPखौ बिथांमोना पस्टिं लाबोनो हागोन आरो पस्टिं हरनो हागोन? असम्भव। সদায় কওঁ যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আপোনাৰ নিচিনা 2 নম্বৰী মানুহ অসমত কেতিয়াও জন্ম হোৱা নাই। মই আপোনালোকৰ ওচৰলৈ আহিছো স্পষ্টকে এটা কথা ক'বৰ কাৰণে, বেলেগ একো কাৰণত নহয়। 2026 চনত অসমৰ পৰা বিজেপি চৰকাৰখনক খেদিব লাগে। কংগ্ৰেছ বোলা বস্তুটো এৰাব নোৱাৰা, এৰিব নোৱাৰি, কিন্তু এৰাব নোৱাৰা গণ্ডগোলীয়া মানুহ বুজা নাই। লগত নিনিলেও নোৱাৰি, তেতিয়া অকলে আমি জিকিবগে নোৱাৰো, কাৰণ আমাৰ এতিয়ালৈকে সংগঠন হোৱা নাই পুৰা, হয় নে নহয়? কংগ্ৰেছৰ সংগঠন আছে, কিন্তু কংগ্ৰেছৰ সংগঠনটো আমাৰ গোটেই খাওঁ খাওঁকে ৰৈ থাকে মানুহ। এই আমুকৰ পকেট মাৰো, আমুক কৰো, আমুকৰ ভুচুক কৰো, হয় নে নহয়? সেইকাৰণে মই কৈছো 2026 চনত কংগ্ৰেছক অকলে নিজিকাব, লগত অখিল গগৈক দি দিয়। এতিয়া গৌৰৱ গগৈ বা ভূপেন বৰাই খাওঁ খাওঁ কৰি থাকিব নোৱাৰে, মই ডিঙিতে ধৰি দিম। ওপৰলৈ তুলিব দুইকণা। এতিয়া আমি এটা শপত লম যে 2026 চনত আমি বিজেপি আৰু AIDFক হৰুৱাম আৰু ৰাইজৰ দল আৰু কংগ্ৰেছকে ধৰি বিৰোধী পক্ষক জিকাম বুলি এটা শপত লম। এনেকে কৰি নাথাকিব, এইটো কংগ্ৰেছ বুজাইছে, এনেকে এনেকে হাতখন উঠুৱাই, হয়নে? চবে কৈছে নাই? মহিলাবিলাকে দুইখন হাত উঠোৱা নাই, দুইখন হাত। এতিয়া ভাল লাগিছে, এতিয়া গোটেই অসমৰ মানুহ একলগ হৈ যোৱা লাগিছে। কোনে হাত উঠোৱা নাই? দূৰত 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 উঠাই লম না। সব অসমৰ মানুহ একলগ হৈছে। এতিয়া হিন্দু, মুছলমান, খ্ৰীষ্টান, জৈন সব অসম ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে একলগ হৈছো। মই এতিয়া এটা বাক্য গাই যাম, সেই বাক্যটো মোৰ পিছে পিছে আপোনালোকেও গাই যাব। আমি শপত ল'ম, আমি কচম খাম যে 2026 চনত বিজেপিক আমি হৰুৱাম। চৰকাৰ যেতিয়া আমি গঠন কৰি মোক 36 বাৰ যেতিয়া জেল দিছে, হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মই 380 বাৰ জেল দিম। 380 বাৰ জেল দিম মই, 380 বাৰ। হিমন্ত বিশ্ব নাৰী নক্ষত্ৰ মই জানো ক'ত ক'ত 2 নম্বৰী আছে। মোৰ সমান জনা মানুহ কোনো নাই। মই কান্দি চব বনাই 10টা ফাইল বনাই 10টা তথ্য দিছো, হিমন্তই ক'ত ক'ত 2 নম্বৰ কৰি দিছো। বুজিছে নাই? চৰকাৰ যেতিয়া আমি গঠন কৰি মোক 36 বাৰ যেতিয়া জেল দিছে, হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মই 380 বাৰ জেল দিম। 380 बार जेल दी मैं, 380 बार। मैं बोडो वासियों को बताना चाहता हूं, बोडोलैंड वासियों को बताना चाहता हूं कि आपसे जो समझौता हुआ उसके 96% मुद्दे हमने क्लियर कर दिए हैं। और हेमंत जी यहां बैठे हैं। हेमंत जी आज निर्णय कर जाइए कि असम में चुनाव के पहले 60% मुद्दों को हम क्लियर कर दें। ये नरेंद्र मोदी सरकार का, ये भारतीय जनता पार्टी की सरकार का एक बहुत बड़ा भेंट है असम के लोग, नॉर्थ ईस्ट के लोग। और मैं बोडोलैंड की एक विराट रैली में लाखों लोग थे, बहुत बड़ी रैली हुई थी। वो रैली में कहकर आया था कि हम मई एंड के पहले बोडोपा की प्रतिमा भी लगाएंगे और उनके नाम पर रास्ते का नामाभिधान भी करें। और आज 1 मई को उनकी पुण्यतिथि के दिन, अभी मई समाप्त भी नहीं हुआ है और ये वादा हमारा आज पूरा हो चुका है। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बयनिबो बिफा, बिनि आदर्शजों जोङो गाइडेड, बिनि साफा साफा सोलोंसा हिसाबै, शिष्य हिसाबै जोबोद देरगानाय मोनदों। आरो जोंनि दैदेनगिरि एबा बिफानि नामा जेला गोजौआव थांगोन, जोंनि जि सिन्ताधारा, साननाय हनाय, जोंनि जि आदर्श, बेबो गोजौआव थांफायो। बड'फाया जेसेबां सारा भारतबर्षआव स्वीकृति मोनगोन, जोंबो जोलै हिसाबै आरो बिथाङा दैदेनलांनाय आफादनि जि मर्यादा,
बेबो गोजौआव थांगोन आरो दिनै जि मोनसे मर्यादा एबा सिक्रिटि एबा जि रिकगनाइजेसन होबाय भारत सरकारा बे जोबोद जोंनि थाखाय बाख्नायथाव देरगाथाव स्टेचु लामानि मुं बे बिगिनिं होननानै जों लानांगोन आरो निस्सय बड'फानि नामै गोबां मावबावनांगौ खालामबावनांगौ निस्सय दङ आरो फारि फारि जिहेथु जोङो जयैनो बेखौ मावफुंलांनो हागोन बेखौ मिजिंथियो आं एसे सिगाङाव बेखौनो बुंबाय बिथांनि मुङा बिथांनि मर्यादाया जेसे गोजौआव थांगोन जोलै हिसाबै आरो बिथां दैदेननाय जि आफाद बिनि मर्यादायाबो गोजौआव थांगोन दिनै एज ए होल जि मोनसे प्रसेसजों जातिखौ सिगांथिं लांनायनि राजखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव बिभिन्न बिथिङाव बे मोनसे माने प्रक्रिया स्टेप बाय स्टेप बयनिबो बहाय जि कन्ट्रिबिउसन मुंख्लं जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि आरो दिनै जाय फरफ्रन्टआव मोखाङाव थानानै जाय दिनै दैदेनदों बिथांनिबो जथेस्थ' बहाय अबदान नाजानाय जथेस्थ' बहाय दङ आरो एज ए होल जोंथ' बेखौनो लुबैयो बयबो बेखौनो लुबैदों आरो बेबायदि एचिभमेन्ट बे मोनसे एचिभमेन्ट माने जों देरहानाय आरो बे एचिभमेन्टआ जाबाय थाथों बेखौनो जों बयबो लुबैयो जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म जोनोम जानायनि आगोलनिफ्रायबो बर'फ्रा गोबां धरननि सोमावसारबोदों नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि जि आदब आरो जि उद्देश्य बियो आगोलफोरनिफ्राय कमप्लिटलि आलादा आरो बिथांनि जि नाजानाय बिथांनि जि जातिनि थाखाय खोथा बुंनाय मावनाय बेफोरनि दारैहाय जोंनि हारिया सेथना फैदों जोंनि राजनैतिक अधिकार जोंनि रांखान्थि अधिकार जोंनि सांबिधानिक अधिकार जोंनि समाजिक अधिकारफोरनि सायाव जोंहा सेथना फैदों आरो बेखौ लानानैनो यां जेनेरेसना दिनैहाय हारिखौ मोनसे गिदिर हारि दाफुंनायनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हादों आरो बिथांनि सेस्थायावनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जिबन गारनानैब्लाबो जाति सिबिनायनि मोनसे साहसआ फैदों दा जायनि थाखाय दिनै बर' हारिया बुहुमाव मिन्थिजानाय मोनसे हारि जादों आरो बिथांखौ हारि हिसाबै जोङो बड'फा नाम होनानै दिनै जोङो सिबियो आरो मानियो आरो बेखौ नेसनेल लेभेलाव लांनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों जोंनि भारतनि गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन ओनसोलनि मानसिफ्राबो बड'फाया माबायदि मानसिमोन बिनि इडिअल'जि आरो फिल'सफिया मामोन इन्डियान पलिटिकेल कन्टेक्सटआव दा बेफोरखौ मिथिहोनो नाजाबोनाय थानाय जादों डाउन थ्रडेन गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि थाखाय बिथांनि फोरोंनाय बिथांनि मावनाया खालि बर' जाथियावल' गोहोम खोख्लैयाखै पृथिबिनि मोनफ्रोमबो गोग्लैसोनाय हारिनि थाखाय गोहोम बेहाय दङ दा बेफोरनि सायाव सावरायलायनायनि गेजेरजों भारत सरकारखौ दिनैनि सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जि UPL सरकार दा सोलिगासिनो दं BTCआव बिथांमोननि नाजानायाव दिनै गमामायै भारत सरकारा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एसे आरोबाव साबसिन मान सन्मान होनो थाखाय दिनै जोंनि देशनि राजधानि दिल्लीयाव मोनसे लामाखौ बड'फानि नामावहाय दिनै नामाकरन खालामनायनि थिग खालामनाय जादों आरो नै बावैसो आधा घन्टासोनि उनावनो जोंनि नखर मन्थ्रिया फैनानै बेखौ मावफुंगोन बे जोंनि थाखाय गिदिरथार मोनसे देरहानाय आरो गमामायै हारि हिसाबै दिनैहाय जोङो खालि आसामावल' नङा नर्थ इस्टआवल' नङा सारा भारताव सारा पृथिबियाव मिथिजानाय जागोन आरो जोङो गौरब जोंनि बर' फिसा जानानै दिल्ली बायदियावबो जे जोंनि सोरबा सासे बेक्तिया जोंनि दैदेनगिरिनि नामाव जे देशनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सन्मान होदों बे जाबाय बिराद गिदिर खोथा आङो प्रमद बर'नो बिनि थाखाय धन्यबाद होयो आरो BTCनि सरकारनि दैदेनगिरिफोरनो आं धन्यबाद होयो आरो जोंनि नखर मन्थ्रि आरो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा गासिबनोबो आं धन्यबाद होयो आं इतिमध्ये बुंबाय जे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो जोंनि सासे सोमावसारारि बेक्ति हिसाबैल' जों दोनाखै हारि हिसाबै बिथांनि सेस्थायावनो जोंहा जोंनि समग्र मोन्थाइनि सायाव जोङो सेथना फैदों आरो बिथांनि फोरोंनाय बादिनो जोङो साहस लानानै खामानि मावनानै दिनैहाय BTC दाफुंजादों BTR दाफुंजादों जायाव थानानै जोंनि हारि दानायनि मोनसे बिथाया जोङो खालामनानै लानो हादों दा बेखौ सम सम गोबां मानसिफ्रा गोबां धरननि आख्या होयो माने गोबां धरननि खोथा बुङो सोरबाबा उग्रपन्थीबो बुंनो नागिरो बिथांनि जे आन्दलन खालामदों बिनि माबा हिसाबै उनावहाय माने उग्रपन्थीनि जन्म जादों बेनो सृष्टि खालामलांनाय जादों बे रोखोमबो खोथा बुंनो नागिरो नाथाय बे नङा बिथाङा जि खामानि मावदों बिथांनि जि बोसोन मोन्थाइनि सायाव
बे सारा पृथिबियाव जेसेबां गोग्लैसोनानै थानाय गोरिब दुखिया लेखा रोङै जाथि गस्तिफोर दङ बिसोरनि थाखायनो बुंनाय जादों आरो बेफोरखौ नुनानैनो आसामनि मानसिफ्राबो दिनैहाय जुदिअबा जोंहा गोबां कन्ट्राडिक्सन दङमोन द्वन्द दंलायलायोमोन लासैनो आसामनि दैदेनगिरिफ्राबो बेखौ बुजिनो हादों बेनिखायनो दानि सरकारनि दिनावनो दा बेयोनि खोथा आरो सासे बर' फिसायानो जुदि बे रोखोम रेसपेक्ट मोनबायब्ला सन्मान मोनबायब्ला आरो बेखौ जुदि होलायलायबायब्ला अब्ला जोंनि गेजेराव जातियारि जि मोनसा मोनसि मोनलायनाय बेफोरबो लासैनो गोमालांगोन जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय बिश्वास खालामलायनाया फैगोन